No, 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 no. Ole baba! Yeah, boy. शाबाश बेटा, बहुत बढ़िया। No, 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 no. खुलुमबाय लोगोफोर, आंनि बड' NBM नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो बरायहरनाय थाबाय। अन्नानै आंनि गोदानै सोलोंहांनाय YouTube चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो। एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं सुके सुके सुके। This is business.